स्टेट मंत्री एवं तीन जाति मुसुनायना आनी कक नि बखानि कक साना मुसुङो जोङो डॉक्टर जदि जोङो खुलुयो गाय कायसा कताल बिल्डिं एडिसियो जों हारिनाय जोङो अस पल्यूशननि একটা আলাদা বিল্ডিং এভাবে বিনা কয়ো আলাদা বিল্ডিং খাইরিকাই जों জায়গানিনাय एडिसि तरफ থেকে ओंखाय अ डॉक्टर बो तेबो गाहाम चलिनाय एवं चिनि जनगण दङ जेटा माइने तमन माननाय केनना सार्टिफिकेट अरनि इशू हमनाय पल्यूशन सार्टिफिकेट अ डॉक्टर হইতেনা ओंखाय चिन सेबक रक एवं चिन मुया जानाय जारा टिप्रासा एडिसि बिसिं दंनाय रक परबो फलनिबो उद्धारनाय केनना जों अनेक समय आगरतलाबो दुइटा सेन्टार दङ आरो जों पल्यूशन सार्टिफिकेट नाखाय खाचिनि बातो आनी बोसलासे गारिनि पल्यूशन नाना थामानि जादिनगा माया आवनु खाता दाबो जुग फायो परिवर्तन गई तेबो नों सारा दिल्लीआव पल्यूशन नोंनि उंगै दङ चिनो त्रिपुरा राज्यकै उंया उंनाय देबा बलिबागैनो आं आनी को किसा सामानि तेइनो मन्त्रिनो बारबार रिक्वेस्ट किगा जोंनो आलादा कैसे बिल्डिं खायजों ए अफिस न आवनि बागै जों जागारिनाय एवं त्रिपुरा सरकारनि ब एकजन गाहाम मन्त्री एवं ब दाबि थाखाय ब सागाय जों बिल्डिं बानाय अ आशा विश्वास लागिनो जतन थानियानि सबानि सिबायाफोरनि आनी को खायनि सामने अरबो थाका हामबाय बेलाय नांमानि कायसा डिपार्टमेंट बनि हेल्थ टैक्स क्लक जाखा चिनर जोंनोबो गोदोमा बोसोरावै चिनि एडिसि अलमोस्ट 40 इयार गावै थांखा हायफानो अमाहाय आसो सामगाहा इनिशिएटिभ नाजामानि अनेक उलो नाजाखा हायफानो अनेक उलो नाजाफानो बेलाय दिनैके पांथलायमेनि साल हिस्टोरिकल डे चिनि बाङै अमाहाय बेनिफिट नायजा जनगणनि बागै अमताबो दिनै अंखा एकमात्र चिनि बरंगना मिनिस्टारनि साक्थार माबाय बागि एडिसिओ दं थांख्रनो अमो खायलेनि नांगौ माहायरावनो जों सामानि खोनाव डिसकाशन चले जे चिनि एडिसि आमसायो गोबांमा पल्यूशन सार्टिफिकेटनि बागै जे आगरतलाव थांनानै अनेक मुश्किल कारण डिमांड दिने दिन बाङै दं अमनि ऑफिस हेल्थ टैक्स अम हाइचिनि स्पेशली हेडक्वार्टर के प्ले नांग हाइचि गताबक जों और जागा लोकपुराव बेनिफिट मानाय जे समस्त नि पल्यूशन सार्टिफिकेट नानानि बागै जोंनि डाइरेक्टर साइकेल खा पमाहाय फेसिलिटी मानाय जोंनि मिनिस्टारनि हयति गोसों दैबो खोनालायनाय और जागा तमा फेसिलिटी मानाय नों गारिनि पल्यूशन ओंथों नोंनि इटबाटा समस्त एडिसि एलाकानि इटबाटानि पल्यूशन सार्टिफिकेट एनओसी नांगौ पेट्रोल पंप खुलंनायनि एनओसी नांगौ अमाहायरक जों आगरतलाव गुरिबै गोबां माने चकर गुरिबै मा दङ चिनि एमबो साइ थांखाफोरनि बोस्लानि कबर कारण उनका और जागा के ब्लेक गोबां इंगे अम ताक सेंटर फ्लक जाखां के टेक्सा अमंनाय सिनरबो ओ ऑफिसो तामसने चले खाहिके द बिजि नंनायजों जे अमनि इम्पोर्टेंट अम जे नांगमानि अमा हाइकेचर दफ्तरनि ऑफिसनि हेल्थ टैक्स और जागा दिनै खलक जागमानि समस्त एलाकानि बर'रक बेनिफिट मा खांके अमनो चिनि नाहर फाइछि माथों अमसे जोंनाय कारण जों वानसुइ मे जे अम हाइरनो आगिरबो अम हाइ चिनि दिदि एडिसि हेडक्वार्टर नाय हाइ होना किन्तु पसिबल खाचिनि ब्रंगना मिनिस्टार बबनि डिपार्टमेंट नो तेबो स्मूथली रनिंग हाइवेनि बागै चलेरोनि बागै प्लस चिनि दिप्रासारनो स्पेशली फेसिलिटी रोगनि बागै कारण गभर्नमेंटनि सामंखा जनगण फेसिलिटेट खायनानि गे ओ दिसानो नाहरैनो दिनै ब अ जागा कायसा साइन्स टेक्नोलॉजी डिपार्टमेंटनि अंडर पल्यूशन नि हेल्थ टैक्स नाखा गे और जागा आं आशा खायो फाइनेंशियल चिनि गोबांमा अममाहाय फेसिलिटी मानाय बाहायरबो बोर्ड दंनाय बनि फीस रेट चार्ज जों और जागा सु खायजेंनाय
karon chini kwbangma borok saime je tao phano bwswk rate chole urban ni bagai alka rural ni bagai alka omo tongnai hingke chung kaham ke oro facility manai jengbo oro headquarter ro tongoi chini gana o tongmani ba teksa help khaine ni bagai sujog nai karon kwbangma borok khaine oro jaga tam bosnai smoothly function ni apron ke chung ba naimang chini officer ro bosung help khaimao chini officer ro chini help namao gesung omoblai initiative kaha ADC headquarter ro tongmani bagai chung joto help khaine jono protinidhi tongnai ro chini AMS ro MDC ro teibu local ni MLA ro or jaga je problem ui to ke chung help khaimana karon agotala o thangnai phainai chini blai costly asa jabo nge ta gana gini ni hoiti suru khai homlo ke tabok teibu aro ni sei busy komu kunai aro ni chi chung teibu facility kaham manai kang te ko bang saya asa nang joto na hambai